Momita Narzary channelखौ subscribe खालाम, bell buttonखौ press खालाम. Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channelआव गासिखौबो बरायहरनाय जाबाय. आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों. नोंथांमोनहा भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि भिडिअखौ. आं दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों. आं दिनै नाजों सबायजों संगोन. आं गासिबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय. बेयो ना, सबाय, हालदै, संख्रि, गंगार दुन्दिया, सामब्राम, बैयो बानलु गोथांजों सामब्राम गुफुर देनाय, ओमफ्राय नैबे जिरा देनाय. आं सबायखौ कुकाराव सोनानै लानोसै रुनो थाखाय. थाब रुइनायनि संख्रि होनोसै. सबाय मोनजासिम नाखौबो एवनानै रेडि खालामना लाखानोसै आं. ना एवनायाव हालदै होनांगौ, नङाबा खामथाबनो नागिरो. हालदैजों संख्रिजों होबाय. दा बेखौ मोजां लगायना लानोसै आं. लगायखांबाय, बेखौ आं एवग्रोनोसै. सारायखौ एसे मोजां दुंहोनांगौ, नङाबा नाया खामो. थाव होनोसै. थाव होनानै एसे दुंबावथोंसै. दुंबाय, नाखौ होनोसै आं. नाखौ बांद्राय फ्राम फ्राम एवनाङा, खांनोसै. कुकारखौ खेवनानै नायनोसै. गेसआबो गखाबाय. दा बेयाव खारै होनानै सानोसै. दै होनोसै. दहायनि ना एवनाय थावानो आग्लायनानै दंखायोमोन. बेयावनो आङो सामब्राम एरिखौ एवनोसै. सबायखौबो आं साखानानै लाखाजोब्बाय. दा आं बे मस्ला एरिखौ एवनानै लाजोबखानोसै. सामब्राम, सबायाव सामब्राम बुरजा होबासो जानो गोथाव जायो. बानलु, सामब्राम गुफुर देनायमोन बियो. जिरा देनाय, हालदै, संख्रि,
दा आं बेयाव सबाइखौ होसनसै सबाइखौ होसननानै सबाइया एसे गोदौबा नाखौ होसननोसै आं दैखौ जोंहा थोजासेखौ होनसै बांद्राय लाव लावबाबो थावा नाखौ होनानै आङो खोबनानै दोननोसै गोदौनायनि जबनायनि सबाइखौ नायालाबानो बेरायहैनाया गोदौफुनानै थाजोब्बायसो दैया पारफेक्ट जाखाबाय आं गंगार दुन्दियाखौ होनसै गोथाव मोदोमनायनि संख्रि साखिनायसै संख्रि एसे नांबावगौ लोगोफोर आंनि ओंख्रि संनाया माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्टआव खिन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान दंबा साबस्क्राइब खालाम अननानै थेंक इउ फर वाचिं एन्ड गोजोन्थों आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय